गेरुआ बाथौ महासभानि बारग' आफादगिरि अजित कुमार बसुमतारीनि सारादुखौ खुंनायजों लोगोसे मुंख्लं खाम्फा बेखेवदों। गेरुआ बियाब बाथौ महासभानि बारग' आफादगिरि अजित कुमार बसुमतारीया थांनाय 7 डिसेम्बर 2022 इं खालि हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै अबथिरा जिउ गोमादोंमोन। बेखौनो दिनै जिउ गोमालांनाय अजित कुमार बसुमतारीनि सारादु खुंनाय जादों। लोगोआव बिथांनिनो गोसोखांथिनि थाखाय मुंख्लं खाम्फाबो बेखेवनाय जायो। मख'नो गोनांदि अजित कुमार बसुमतारीया बाथौ महासभायाव हाबा मावनायजों लोगोसे ओनसोलनि सासे गोख्रों समाज सिबियारि आरो सासे फोरोंगिरिबोमोन। दिनै बे हाबाफारिखौनो नखरजों लोगोसे ओनसोलनि गोबां समाज सिबियारिफोरनि आरो बाथौ महासभानि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव मावफुंनाय जायो। बेबायदिनो बाथौ धोरोमनि नेम खान्थिजों सारादु खुंनाय जायो आरो मुंख्लं खाम्फाखौबो बेखेवनाय जायो। मानगोनां दिनैनि बे अजित कुमार बसुमतारी रुंसारि जालांनायनि बे खाम्फा बेखेवनाय समाव बयबो बावनाय बयबो गासैबो थाजोबनो हानाय हांख्रायजेनना लाबोनाय आफाखुन्दा गामिनि आरज हान्जा रिंगु दामसा हान्जा बेनिफ्राय जोंनि बाथौफुरि गामिनि बै रायजो देउरि देउसि आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि गेरुआ बियाब बाथौ गौथुमनि दौरि बिथां निरेन नार्जारी लोगोसे आरो आलासि उलासि नुजाथिफैनो हानाय गेदेमा नोंथांमोन दिनै बे रुंसारि अजित कुमार बसुमतारीया जोनोम जादोंमोन 1966 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 1 खालाराव आरो बिथाङा दाखालि बावैसो रुंसारि जालांबाय 1922 मायथाइनि 7 डिसेम्बर खालि बिथाङा 1987 मायथाइयाव साख्रि मावजेनदों काटुनि गुदि फरायसालि मावै मावै बिथांमोना मरिगाव जिल्ला साहित्य सभा आन्चलिक साहित्य सभाफोराव बहुत गोग्गो हेफाजाब होदोंमोन। बेबायदिनो बिथांमोना साहित्य सभाफोरखौ दावखुना लाबोदोंमोन आरो बिनिफ्राय बिथाङा बायदि बायदि खामानि राजा रायजोनि गामिनिबो बिथाङा सेक्रेटारि मावबोदों गोबां सम। गतिके बिनिफ्राय बिथाङा आरो बिदिनो बि प्राइमारिनिफ्राय ट्रेन्सफार लाना फैनानै सालमारा गुदि फरायसालियाव बर' मिडियाम बेवहाबो बिथाङा गाहाय फोरोंगिरि मावफैदोंमोन। बेयावबो बिथाङा जोबोद मोजाङैनो रायजोफोरजों लोरबा थाफानानै गथ' गथायफोरखौ मोजाङै फरायनानै फोरोंनानै साख्रि बाख्रि मावहोनो हानायबो क्षमतासिम बिथाङा थुनहरबाय। बिथाङा आरो धोरोम फारसे मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमाव हेरिमोन सोद्रोमा मावदोंमोन मेम्बार आरो बेनिफ्राय बारग'नानै गेरुआ बियाब बाथौ गौथुमाव बिथाङा गोबां सम आफादगिरि मावदों। बिथाङा धोरोम फारसेनिबो मावनाय खामानिया बहुत गोग्गो मोजाङैनो बिथांमोना मावलांबाय मावनानैनो थुनहरबाय। बिथाङा आरो धोरोम फारसे मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमाव हेरिमोन सोद्रोमा मावदोंमोन मेम्बार आरो बेनिफ्राय बारग'नानै गेरुआ बियाब बाथौ गौथुमाव बिथाङा गोबां सम आफादगिरि मावदों। बिथाङा धोरोम फारसेनिबो मावनाय खामानिया बहुत गोग्गो मोजाङैनो बिथांमोना मावलांबाय मावनानैनो बिथाङा बेबायदिनो राजा रायजोफोरजों बयजोंबो हेफाजाब थाजायनानै मावनानैनो बिथाङा दाखालि बावैसो रुंसारि जालांबाय। आच्चा सार नोंथाङा फोरमायदों बिथाङा आथिखालाव साख्रियाव खामानि मावगासिनो दं। बिथांनि साख्रिया बा आजिरा लानो एबा रिटायारमेन्ट जादोंमोन नामा? बिथाङा रिटायारमेन्ट जानो आरो 3 बोसोर थाबावबाय। बिथाङा 1922 मायथाइयावसो बिथाङा रिटायार जानाय तारिख दङमोन नाथाय 3 बोसोरनि सिगाङावनो बिथाङा दा जोंनि जेरबानिफ्राय जायखारलांबाय।
जों मिथिनायाव बिथाङा सासे समाज सिबियारि आरो धोरोमनि खामानि मावसोमग्रा सासे गोग्गो सुबुं बेबायदिब्ला बिथाङा बेसेबां मायथाइनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि गेरुवा बियाबनि आफादगिरि महरै बिबान रुजुनदोंमोन बिथाङा 2013 मायथाइनिफ्रायनो बे दुलाराय बाथौ गौथुमावहा बिथाङा आफादगिरि जानानै मावबोगासिनो दङ मावदोंमोन ओरैनो बारग'नाया बेसे बोसोर जाखो थांनाय सिजनावहा बियो आफादगिरिनिफ्राय बारग'बायमोन बेनिफ्राय बर्तमान आङो गेरुवा आन्चलिक गेरुवा बियाब बाथौ गौथुमनि आङो आफादगिरि हिसाबै बिबान लाना दंबाय दं आथिखालाव नोंथाङा बिबानगिरि एबा आफादगिरि हिसाबै बिथांमोननि न'खराव माबायदि हामलायथि एबा गोजोन बावहरनो नागिरो बिथांलाहाखौ आं बेखौनो आं गोजोननाय मोनदों आरो हामलायनाय बावहरदों बिथांमोना मावनाय खामानिफोरावहा मोजां मोनदों आरो बिथांनि न'खरा मोजाङैनो सोलिबाय दङ आरो दासिम मानगोनां मरिगान जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गेरुवा बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय एबा गाहायाव थानाय बलदियाबुरि गामि एबा बाथौबुरि गामिनि जोंनि जिहेतु जोंनि मोजां सार सासे रुंसारि जालांबाय बे सारनि हाबाफारियाव दिनै जों गासै जबनो हानाय गेरुवा बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि गेदेमा नोंथां लोगोसे मरिगान जिल्ला बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जोंनि खौरां बुथुमगिरि गेदेमा नोंथांमोन लोगोसे जोंनि आफुगुन्दा गामिनिफ्राय फैनो हानाय गासै रायजो राजा आइ आफा नोंथांमोन आरो बे न'खरनि बिगोमा गाहायनिफ्राय गासै न'खरनि सुबुं आरो आलासे उलासे फैनाय गासै आइ आफा नोंथांमोन गिबियावनो गोदान बोसोर 2023 मायथाइनि जानुवारि बे गोदान बोसोराव गासैनिसिमबो आंनि बैसोनि गेदेमा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय आरो आंनि उन्दै बैसोनि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय आरो आंनि बैसो बराबर समान बैसो नोंथांमोननिफ्राय आं थुलुंगा मोनगोन होननानै आसा फारिनाय थाबाय लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव नोंथांमोना नुजाफैनायलाय गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो दान्दिसे सम बे हाबाफारि नुजाथिफैनायखाय गासैनिथिंबो आं रोजा रोजा आफा इसोर बोराइ बाथौनि गुदियावहाय बोर निमाहा बिबाय दिनैनि बे हाबाफारि मुंख्लं हाबाफारिया जोंनि बिथां गेदेमा आफादगिरिया जागायजेननायनिफ्राय दायो आं बिथाङा जोंनि गेजेराव मा खामानि मावलांबाय बे खामानि मावलांनायनि सोमोन्दै आं एसे फोरमायना होनो लुबैदों बेखौ फोरमायनानै आं बिथां न'खरनि बिगोमानो आं बे गिलासखौ एबा बे लाइसिखौ आं होलांगोन होननानै आसा फारिबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिथां अजित कुमार बसुमतारी गेदेमाया जोंनि गेजेराव जाखिनि हाबा मावलांबाय बे हाबा मावलांनायखौ जों रोखा रोखायै जों लिरनानै लाबोदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव आं एसे फोरमायना होनो लुबैदों गाहाय मावखुलि गेरुवा बियाब दुलाराय बाथौ गौथुम गेरुवा मरिगांव आसाम दुखु फोरमायलाय दोरसि जोनोम हाबा बोरायनाय आरो रुंसार जानाय बेफोर जादों मुलुग माया संसारनि नेम बेखौ एरायना रावबो बारग' हाया मिथिंगानि नुनो मोनै जिउ लामायाव सोरनि जिउआ माखाल होबथे जायो बेखौ मिथि मोना 1 फेब्रुवारि 1966 मायथाइयाव जोनोम लाना बर' हारिनि राव थुनलाइ धोरोमारि आरो समाजारि खान्थियाव गोख्रों बाहागो आरो हेफाजाब लाफाबोनाय बिथां गेदेमा अजित कुमार बसुमतारीनि जिउ गोमालांनायाव गेरुवा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोसो गोरबोजों दुखु फोरमायहरनाय जाबाय बिथाङा बर' राव रमान हांखोनि समाव मरिगांव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावथि सोद्रोमा बायदि बिबानाव थानानै हारिनि खामानि मावबोदोंमोन इंराजि 2012 मायथाइनिफ्राय 2022
मायथाइसिम बिथाङा बर' मिडियाम गुदि फरायसालियाव फोरोंगिरि महरै खामानि मावबोदोंमोन। 2013 मायथाइनि दाजेननाय गेरुवा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बिथाङा गिबि आफादगिरि बायदि गिलिर बिबानखौ बाननानै हारिनि आंगोनिबो आंगो धोरोम बाथौ धोरोमनि नेमखान्थि आसार खान्थिखौ फोसावनाय फुवारनाय आरो फेहेरनायजों बिबाननि सिङाव थानाय गामिफोरखौ बाथौ धोरोमनि फारसे सांग्रांथि खालामनो हानायाव बिथाङा जा बिहोमा होलांबाय बेखौ जों माब्लाबो बावनो हाया। बिथांनि जिउ गोमालांनायाव हारिजों लोगोसे गेरुवा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जोबोद खहा जालांबाय। दहाय आफा बोराइ बाथौ। आफादगिरि मुस्रि सोमेश्वर दैमारि, गेरुवा बियाब दुलाराय बाथौ गौथुम, खालार 3 जानुवारि 2023। नेहाथारि मुस्रि दुबल बर', गेरुवा बियाब दुलाराय बाथौ गौथुम, खालार 3 जानुवारि 2023। बेखिनियानोसै।